माबेनो नै गार्डेननि नामा जों बायदिखौ ग्लब मोनगोनलैयो हाब मासे मानै माथाम माब्रै खालि एलिफेन्ट मेल्ला ओरै मोखां जालाय गैया बिगुर थनजोबबानो थैनावनायसो नों बारा गोबाव गैला जाम्बा साइज मुलिथिनायनि ना बिगुर थनजोब्बाय बोरायखाबाय हाराफ्रा ओरै मा दंबावो बेयाव मा दङ थांगासिनो गिदिंगासिनो आङो किंखं गिदिरनाखौ दाबो लोगो मोना नै बेयावसो दं नै बुलायगासिनो दं सुवारफ्रा मुफुरानोखा नोंथांलै मानसि बायदि गसङोलै बिसोरो ओमफ्राय खिल्थेब मोनखो मानै दं इयावहाय हौवा हिनजाव अमा साइज मुफुर साइज साला बिदिनो मानसि बुरबुला बायदिसो साला जोबगासिनो बल बायदि जोगोदाव गानायलां मोनला खाथियाव खेबजानोबा दल खेबजानो नायदावबाव मिनिदो एसे साला सुवाद गोग्लैलां हले बेदर मोनजानायनि गाखोगारबायसो साला सुवादना बेयावनो जोबनानै लाबोजायो नै साला सुवादना ओरैबायदि बेरायबाय आङो 2 घन्टानि बारा जाबाय आं बेरायनाया ओमफ्राय दाबो जोबनोनो फैया आरो गेजेरानो नाङाखै होनना बुंजायो बेबायदि ओमफ्राय मा नुयो नायबावनायसै लोगोफोर देखायबावनायसै नोंथांमोननो नायलांबाय थादो भिडिअखौ मा दङलै बेयावलाय बेनिफ्राय फट' लानि र' नो एन्ट्रिसो लिरदों माथो बेरायै मेंबायब्ला बेयाव दखान दं ने माबाफोर जानोहाय नोंथांमोना बेयाव जानो हागोन आरो ओरैबायदि जायगानि सिनफ्रा ओरैबायदि मोजां दा एसे सान्दुं गोसायैनो दंथ'यो मोदानजोब्बाय ओंखायनो आं नोंथांमोननो मोजां देखायनो हायाखै ओमफ्राय दा ओंखाम उखैबाय आङो बेयावहाय एसे माबा माबि आइसक्रिमफोर जालाबायलांनि नोंथांमोननो ओमफ्राय देखायफिनगोन गरम जानायलाय थान्दा खालामनायसै आइसक्रिम जानानै जाग्रोनि आइसक्रिमखौ नोंथांनो बिराद गरम मोनबाय ओंखायनो दा आइसक्रिम जानानै एसे थान्दा खालामनोसै 40 थाखा आइसक्रिम मोनसेनि दामा खानायबो सिनजानो मोनाखै गाव गावनो खानाय एसे लावबाथाय हामख्रंख्रं मोनखायो मानसिखौनो मोजां जानानै थाबायलांनो मोना बेयावनो जाना फोजोबलांनांगौ आरो जाना गिदिंनो मोना बेनो नामा बेनो नै गार्डेननि नामा बे सिङावबा मा दंमोनथाय हाबहोआखिसै माथो मुसुखा दानानै दोननाय गान्दा गङानो गैया माथो खो सौख्रांलाबायलायसै बेनो मासेल' दं दैनि गान्दासो दां बेयाव मा दङ हनै हाग्रानि बोरमासो नामा बेनो मासेल' हाग्रानि बोरमा ना मा जाखोलै बेयावबो दङ नै बेखौ नुवाखै साला बेयाव मासे दं ओमफ्राय बैयाव मासे दङ मासेया उन्दुना दङ मा जुनार दङ नै नायदो लांदां फादां नुदों मोजांनो
मोसौ मै ना हाग्रानि मै जाखो आंथ' बुंनो रोंला नामफोरखौहाय मिथिला आङो माथो बेमारि गोजालै नोंसोरलाय माथो फुला फुलि बेदला बेदलिब गोजा हनै ज्राव ज्राव थैजोबगाराबो सोला सुवाफ्रा वार्निं वार्निंआव मा दं वार्निं होलायनाय दंबावो जिबौसो जानो हागौदां खाहाय गिटार नुवाखैनो माथो ए जिबौफ्रा नै वार्निंआ बेसो दं मा जिबौलै बेयावबो हाबनानै दं सुवाफ्रा बेन्दों गोलावा मानलागासिनो दं नै माथो बिलायना मोथांखौनिलाय मोथांखौ बिलायनानै गोजौआवबो गैया इयावसो हनै सिङावसो मोजाङानो नुवासै बे सिङाव दङ हाग्रायाव थाग्राफ्रा इयाव जोबना दोनजादों नै सुखबनानै नै बे बाथनोलै सयथिबो माथो खर'आलाय बेनो माथो बेन्दों बेनला बेखौ हाग्रायाव सिनायाथोलै खांखिला ना मा जिबौलै न'आव मासे बेयाव मासे दङ नै ओरै मा जिबौ दंबावो मोथां गोबौनिलाय हनै बेयावसो सोला हाग्रामा ना रयेल जाथोखौलाय हनै बेयावसो दङ मा जिबौनो नै सिक्रिबोर्डआनो जिबौसो जागोन बियो जिबौ बेयावबो दं नै बबेयाव मासे नै दं नै बेनो मासे ओमफ्राय बेयावनिलाय मा थांखो ए नै बेसो गाखोनानै दं मा जिबौ जाखैलाय दुला बाथा जिबौ नामा बाथा जिबौ नामा खर'आ दिसो नै आग्लासो नै बैसो थांखोबोनिलाय बैयावसो दं होननाय साला सुना इयाव दङ बेयावनिलाय बोथो हायावसो दं नामा ना गोजौआव दं ए नै बेयावसो दङ बेलाय मैथो दङ बे मैथो ओइ खुदुमलायदों नामा नोंसोरलाय ज' खालामनायहाय मानखोगासिनो दं होननाय साला फिसानो बेलाय मा थांखो ए नै बेलाय माथो जिबौ बालाबारियाव थाग्रा मोनलाय ना दंफाङाव थाग्रा जारलै बे जिबौआ ओइ रयेला नै ओरैहाय जोब्बाय बेखौ वार्निं होनानै दोनखादों लोगोफोर दा ओरैहाय दंबावो बैखौ नायबावगोन आङो फिथिगम गोसोम नै ओरैयाव दंनाय बुस्थुआ जिबौआ बसो खबायावसो नै बेलाय सेंजार गोलाव ओरैबायदि गिदिर आग्लासो खग्रा जिबौ बेयावसो खर'आ लान्जाया बैथिंनो ओरै देमबायलांदों बेनो बेयाव बेरायदिंजोबनो जाहैबाय बिनि जायगा गोजायै गाखोग्रा बाखोग्राया गासिबो बिनि जायगा बेयाव मा जिबौ दं
जायगानिबो गुवारथ' जिबौआ मैथो बेबो बेनिनो नामा बेबो एखेयानो ओमफ्राय जिबौआथ' मैथां थायो हम नै बेयावसो दं नै साला बेयाव दं नै बेयावसो गाखोनानै दं होननाय साला बान्दरा गालफाफोरग्रा बेबो नुदानबायलै गालफाफोरग्रा गोजौआवसो गाखोनानै थालायबावो बेलाय बेबो रयेल दंफाङाव थाग्रासोखा होननाय साला सुबाना ओरै मा दङ एब्रे नाब्रे दंफांफोर दोनलाबायखोरा लाइटखौ सौख्रुबनो नामा ओंखायनो जिखौ होनांदों मैथो जिउआवलाय केदारे ಅಲ್ಲಿ ಇಸ್ಕೊಂಡಾಗ ನೋಡಿ ಮೂಲೆ ಅಲ್ಲಿ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ बैयावसो हनै सिङावसो बेयावसो नै आखाइ रुलायबाय केमेरा दैनाया ओमफ्राय बेलाय मै थांदों मैबा बेरायहैदों ना माना आलासि जाहैदों ना हिन्जाव नागिरहैदों बुरबुगालाय बेयालाय नुवाखिसैखौ बेलाय नै हेब्रे नाब्रे दं नै जिबौआ ओरैबायदि मासे जिबौ दंलै बुलाय हेब्रे नाब्रेनो नै नोंसोरखौनो इन्जय खालामलायबाय था सालाखौ माबाफोर आदारखौथ' खम मोनजाखागोन नोंसोरो रावबो हेब्रे नाब्रेल' नै जिबौआ बेनो टाइमानो हेब्रे नाब्रे गाहायाव थालायबावा माथो जिबौआलाय बैयावसो खुमुरियावसो ओंखारनो नागिरदोंमोन दां बेयावनोलाय माथो नुवाखिसै माथो बैयावसो दं नै गोजौआवसो फाग्लासो मा जिबौ जाखो जिबौ दाबाया ओमफ्राय मा जिबौ दं माथो ना लानजायल' ओंखारनानै दं माथो खोमसि लाइटबो गैया नुवाखिसैनो माथो मा बुस्थुखौ माबासो जिबौसो गोगोमखानै मानसि जाग्राया मा जिबौ होनोथाय थाबायगासिनो दं हरै खर'खौ खेबैनो जानजियाव नांगौमोनलां उन्दै खिद आरो सोरनि खर'आ मा जिबौ होनो आं मिथिया जायखिया देखायबाय नोंथांमोननो आं नायनायखौहाय बिदिखा जिबौ बेदर जाजागौमोनलै बयमन जागोनलै बे गोगोमखानै जों बायदिखौ ग्लब मावनांगोनलै इयो लवारसोखा गुबायालाय बेयावनो थालाय थिनै गेलेनो अखाया बेयाव मासे दंबावसो हनै आरो बैयाव मासेबावसो हनै ओमफ्राय बैयाव मासेबाव हाब मासे मानै माथाम माब्रै जायगा फिसायावनो माब्रैया दंबावसो दांबायबा आग्लासो ओंखारना बैयाव फेस्टेक खालामना दंहैजोब महनै गोजौआव गोगोमखा बेखौ साबसिन नुबाय एसे गोलाव नुब्ला साबसिन नुगौमोन बैखौ देखायनो आङो नै
बेयाव गान्दा नुनो मोनगोन नायनि र' माबायदि गान्दा दैनि गान्दा बेल थायगासिनो दं अना नायना लादो दुगैगासिनो दंसोला बादुंगा जलदंगा ना मा होनो बिदि नांगोन इयो दुगैबाय थानाया माथाम दङ इयावहाय दावायगासिनो दङ गाखोखांबाय बोरियाव माथाम दं आरो इयाव अमा बायदिसो नुखायो सोलायखोनाङाखै गांसोसो जायो नामा बेयाव दुगैयो आरो जायो बेयाव मा मा नुनो मोनगोन बेयाव फरायदो लख्रा ना माबा होनोदां बेखौहाय नै थांगासिनो दं फांफंनो हासुलांबावबायलै सुवादना ಈ ಥರ ಒಂದೇ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ ನೋಡಲ್ಲಿ ಜಾಗ್ವಾರ್ಗೂ ಚೀತಾಗೂ ಏನು ವ್ಯತ್ಯಾಸ ಅಮೆಝಾನಲ್ಲಿ ಮಾಡೋದು ಜೊತೆಗೆ ಚೀತಾ ಲೆಪರ್ಡ್ಗಿಂತ ಇನ್ನೊಂದು ಟೈಗರ್ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಅಲ್ವಾ ಇದಕ್ಕೆ ಆದರೆ ಈ ಕ್ಯಾಟ್ಸಲ್ಲಿ ಇದೆ ಸ್ಟ್ರಾಂಗ್ ಕ್ಯಾಟ್ಸ್ಗಳಲ್ಲಿ ಟೈಗರ್ ಲಯನ್ಗಿಂತ ಅಂದರೆ ಲೆಪರ್ಡ್ಗೆ ಬರ ನೀರು ಬರೋನ್ನೇ ಕಳಿಸಿದೆ ನೀರು गलेरनिसो जायगा बियो नै बे गलेरनि जायगा आरोखि फानजारिया बेनो नै हांनानै जानोसो मोजां बुस्थुआ बिगुर खुनानै साबखांनाय नामा बुस्थुआलाय एवनानै जाहैगोनलां ओरैबो साबखांबाथाय एवनानै जाहैगोन जलदा थाबाय थादों नै देर फुथिया नामा नोंलाय देर फुथिया देरनो रोङाखै अखा बेदर बिनानै जा